खुलुमबाय दिनैनि NBNनि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ BTC गोरोबथा सानखौ रंगिना संगिना गाब गोनां खुंफुंनो साखा फारासै आलादा रायजो बडलेण्ड दाबिनानै उदालगुरिनि रौतायाव गेदेरथार सुबुंगौमा आरो रेलि दिन्थिफुंदों कक्राझार सरकारि फरायसालिमायाव ईसान मोसाहारि गोसोखां सान फालिदों बेसिक ट्रेनिंआव खुंगा नैथि बेसिक सप्ता फालिदों सीटेट आनजादाव बर' रावजों फिननाय लिरनो मोननायखौ बर' फरायसाफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बाथौ धोरोमखौ जर'खा धोरोम महरै फोसावनो MP बिश्वजित दैमारिनि थान्दै हान्जाया आरजि आरो सेन्सास कमिशनारखौ लोगो हमदों दानिया फैदो आबुं रादाबाव कक्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय ग्रीनफील्डआव रंगिना संगिना गाब गोनां हाबाफारिजों गा-17थि BTC गोरोबथा सानखौ फैगौ 10 फेब्रुवारियाव खुंफुंनो साखा फारासै BTC खुंथायनि बानजायनायाव खुंफुंनो साखा फारा जानाय गा-17थि BTC गोरोबथा साननि हाबाफारिया आथिखालाव 90% जाफुंसारबाय फैगौ 10 फेब्रुवारियाव खुंफुंनो लानाय गा-17थि बडलेण्ड सानखौ नोजोर लाखिनानै बृहस्पतिबाराव बड'फा नोगोरनि ग्रीनफील्डआव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बुङोदि BTC हालामाव थानाय मोनफ्रोमबो हारि माहारिफोरनि सुबुंफोरा 17थि बडलेण्ड गोरोबथा सानाव बाहागो लानानै गावबा गावनि राव हारिमु गाननाय जोमनाय आसार खान्थिखौ दिन्थिफुंगोन होननानै बुङो आरो बे फालिनाय हाबाफारिया फुंबिलिनि 7 रिंगायाव देबोरगामियाव थानाय बडलेण्ड मार्टियार्स सिमिटारियाव मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय बड'फा नोगोराव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनाय आरो फिरफिला बिरहोनायजों लोगोसे सानजौफुआव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जागोन बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला गाहाय आलासि आरो जर'खा आलासि महरै रांखान्थियारि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लाफैगोन होननानै BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावदों আমাৰ बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिলৰ 17 जितु बड'लेण्ड डे ऑब्जार्व एटू आमार 10 तारिखत जेहेतु एटू 10 फेब्रुवारी तो BTC एकॉर्ड डे एटू आमी बছৰে बছৰে पालन কৰি আহিছে এই বছৰতো আমি 17 जितु बड'लेण्ड डे एटू ऑब्जार्व কৰিবলৈ গৈ আছো 7টা ধৰক 7টাৰ পৰা আমি ফাৰ্ষ্ট মাৰ্চাৰসকলৰ শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাব হোমেজ কৰিব ইয়াৰ পিছত আমি ইয়াত বডলেণ্ড সেক্ৰেটাৰিয়েটত আহিব বডফা UN ব্ৰহ্মক আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাব মানে হোমেজ কৰিব ইয়াৰ পিছত আমি নেশ্যনেল ফ্লেগ আমি উৰিব ইয়াৰ পিছত আমাৰ এনে ব্ৰেকফাষ্ট কি আৰু কালচাৰেল ডেমনষ্ট্ৰেশ্যন কৰি পেলাই 12টামান বজাত আমি ওপেন মিটিং কৰিব অন্ততে আমি এইবাৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত যেটো গেদাৰিং হ'ব ইয়াত আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যেটো ট্ৰেডিশনাল ড্ৰেছ এটো আমি দেখাব বিচাৰিছো যেনেবা বড়সকলক বাদ দি পেলাই আমাৰ 13টা মান জাতি জনগোষ্ঠী আমাৰ BTCত আছে যেনেবা আমি এনেকুৱা দেখাব যে 500 এটলিষ্ট এই ওপেন ষ্টেজত 500 কৰি মানে মহিলা যেনেবা মানে নিজৰ ট্ৰেডিশনাল ড্ৰেছটো লৈ পেলাই ৰাভাসকলে আহিব আৰু গাৰো আহিব ৰাজবংশী আহিব আৰু অসমীয়া বেংগলী আদিবাসী মানে সান্থাল আৰু গোৰ্খা আৰু উৰিয়া মানে আমাৰ বাগান উৰিয়া ইহঁতেও আহিব মদাহী আহিব নাথযোগী আহিব সূত্ৰধৰ আহিব অততে মুছলিম আহিব মুছলিম মহিলাও আহিব অসমীয়া আমি বাক্সাৰ পৰা আমি অলৰেডি দায়িত্ব দিয়া হৈছে 500 অসমীয়া মহিলা মানে বেৰিকেড দিব আমি 500 সিট সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়া আহিব আৰু আমি স্পেশাল গেষ্ট হিচাপে মাতিছো ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা এইখিনি फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थिनि थामथिमखौ खौरांगिरिफ्रा मिथिनो लुबैनायाव महिलारिया ओरैबायदि बुंबावो আমাৰ বিপিএফ দলটো ভালে আৰু আমাৰ ফাইটিংটো হ'ব এফচুৰ লগত
माने इउजि লগত বেলেগৰ লগত নহয় হীৰাচৰণীয়া আগৰ নিচিনা এনেকুৱা বড় অনাবড় এই ফিলিংটো নাই এতিয়া এই আগত বড় অনাবড় যিটো কিবা কৰিছিল ইয়াৰ কাৰণে পাইছে কিন্তু হীৰাচৰণীয়া নাই এইবাৰ আমাৰ আপচু লগত হ'ব আপচু মানে ইউজি লগত হ'ব আপোনালোকে অকলে বিজেপি সাপোর্ট আমাৰ কিবাটো এলায়েন্সটো বিজেপি লগতো আছে এতিয়া আৰু আমাৰ এলায়েন্স ভাঙা নাই এজিপি লগতো আছো বিজেপি আৰু এজিপিহে ভাঙিছে বিজেপি আৰু এজিপিহে ভাঙিছে আমাৰতো এজিপি বিজেপি আৰু বিটিসিত এই তিনিটাও আছে आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानै उदालगुरिनि रौथायाव गेदेरथार सुबुंगुमा आरो महा रेलि दिन्थिफुंदों बुरलुंबुथुर दैमानि साहा रुगुङाव थानाय बर'फोरनो आलादा रायजो बड'लेण्ड आरो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनो राजखान्थियारि मोनथाय दाफुंना होनांगौनि दाबिजों बृहस्पतिबाराव दुलाराय बर' फरायसा आफाद PGCBM आरो NDB प्रग्रेसिभनि जुथाइ बानजायनायाव मोनसे गेदेरथार सुबुंगौमा दिन्थिफुंनायजों लोगोसे महा रेलिबो दिन्थिफुङो बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसे NDB प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि गबिन्द बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोराबो हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव रमान्टिक खन्थाइगिरि रुंसारि ईशान चन्द्र मुसाहारिनि गोसोखां सानखौ 6, 7 आरो 8 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। क'क्राझार सरकारि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि बानजायनायाव खुंफुंनाय खुंगा 37थि ईशान मुसाहारि गोसोखां सान फालिनाय हाबाफारियाव नैथि साननि हाबाफारियाव फुंबिलियाव ईशान मुसाहारिनि सावगारियाव बिबारजों मान बावनाय मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय फिरफिला बिरहोनाय आरो सानजौफुआव मोनसे फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे आयदानि सायाव मोनसे हाबाफारिबो मावफुंनाय जायो। 30 लाखनि एसेल' बारा दङ आरो बिथांमोनहा मोनद' जनजाथियाव गासै 1 कौटिनि बाराबो दङ। बे बिथांमोननो जोङो जुजिलायनांगौबा जोंहा गोबां खहा जागोन। एसटिखौ जोङो बिनानै मोना एसटिखौ जोङो होनांगौ जाय सुबुंफोरा गोरिब जाय सुबुंफोरा दावगानो हायाखै बारा जौगानो हायाखै बिथांमोननोसो नायनानै बिथांमोननि हाखोखौ बासिनानै होनांगौ। नाथाय बेसिक ट्रेनिंआव खुंगा नैथि बेसिक सप्ता फालिदों। क'क्राझार सहराव थानाय जिल्ला गुदि फोरोंथाय मिरु बेसिक ट्रेनिं सेन्टाराव 7 साननि हाबाफारिजों खुंगा नैथि बेसिक सप्ता फालिनाय हाबाफारिया बृहस्पतिबाराव गोजोनै गोजोन जोबलांबाय। बेसिक ट्रेनिंआव फरायनाय DLED ट्रेनार्स गौथुमनि बानजायनायाव 2 अक्ट'निफ्राय 7 अक्ट'सिम 7 साननि हाबाफारिजों खुंफुंनाय खुंगा नैथि बेसिक सप्ता फालिनाय हाबाफारियाव जागायजेननायनिफ्राय बायदि बायदि गेलेनाय खारनाय बारनाय मोसानाय आरो थुनफावथाय बादायलायनायबो दिन्थिफुङो। मख'नाय जायोदि जोबथा साननि हाबाफारि बृहस्पतिबाराव हारिमु मोसानाय बादायलायनाय दिन्थिफुंनायजों लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायै बेसिक ट्रेनिंनि DLED ट्रेनार्सफोरनि रंजा खुसिनि गेजेरजों हाबाफारिया गोजोनै गोजोन जोबलाङो। CTET आनजादाव बर' रावजों फिननाय लिरनो मोनैनि बर' फरायसाफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। 6 दाननि उन CBSEजों खुंफुंजानाय सेन्ट्रेल एलिजिबिलिटि टेस्ट सुंद'यै CTET आनजादाव बर' रावजों फरायनाय फरायसाफोरा आनजादाव बर' फिननाय लिरनो मोनैखौ
मोनैखौ बर' फरायसाफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बृहस्पतिबाराव क'क्राझार सरकारि फरायसालिमानि लांगोनायाव आसाम सरकार आरो भारत सरकारा संबिजिरनि 8थि फारिलाइयाव थिसनजानाय बर' रावखौ बिमा बाथौजों नोजोर नायदों होननानै गोख्रों सोमावसारनाय दिन्थिफुङो। Discrimination against Bodo language down, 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 down. Discrimination against Bodo language down, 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 down. Bodo language आ गेवलांनानै थादों। जे आमी याते गेदारिं होइसु बोडो लैंग्वेज जोंतो 8 शेड्यूल लैंग्वेज होय कन्स्टिट्यूशनली एटु एप्रूव करा 8 शेड्यूल लैंग्वेज आसे एटु सीटेट एग्जामत जोंतो सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट तात इनक्लूड करा नाय আর আমি 2 বছর হল সেন্ট্রাল গভর্নমেন্টক এতিয়াও রিফার করা নাই এই কারণে সেন্ট্রাল গভর্নমেন্ট আজি আমার बोडो लैंग्वेज टू सीटेट एग्जामत इनक्लूड करा नाय डिस्क्रिमिनेशन अगेंस्ट आवर लैंग्वेज 8 शेड्यूल्ड लैंग्वेज एंड दे आर ट्रीटिंग अस द असम गवर्नमेंट इज ट्रीटिंग द होल बोडो कम्युनिटी एज अ स्टेप चाइल्ड सरकारे जिमान हुनकाले पारे इमान बोडो भाषाटू इनक्लूड करिब लागे सीटेट एग्जाम पातिब कारणे जुदि सरकारे बोडो भाषाटू सीटेटत इनक्लूड ना करे তেতিয়া হইলে আমি प्रोटेस्ट কৰিবলৈ বাধ্য হম আৰু আমাৰ प्रोटेस्टটো মাস লেভেলত যাব আমি ৰাস্তাত ওলাই আহিম আৰু বিভিন্ন কলেজ ইউনিভাৰ্সিটিত যাই পেলাই আমি সরকারের এগেইনস্টত আমি प्रोटेस्ट কৰিম। राज्य सभानि एमपी बिश्वजित दैमारिनि मोनसे थान्दै हान्जाया बुधबाराव बाथौ ट्रेडिशनल एंड कल्चर रिसर्च सेंटरनि थान्दै हान्जाया भारतनि रेजिस्ट्रार आरो सेंसास कमिशनारखौ लोगो हमनानै बाथौ धोरोमखौ जर'खा धोरोम महरै दिन्थिनो गुवारै सावरायलायो। थोड़ा कंसर्न अथॉरिटी के साथ बता के इसको एक डिस्टिंक्ट रिलीजन के हिसाब से जब हम सेंसस करें तब उसी टाइम होना चाहिए। मतलब उसने हमारा क्या प्रॉब्लम होता है सेंसस में लेकिन आप लोग कॉलम दिया था पहले ऐसा हो गया तो इस इसके लिए वो लोग आया है और फिर मैंने भी एक नोट दे दिया इस हिसाब से अगर मैंने उसको दे सकता है ठीक है सेंसस में तो दे सकते हैं ना सर सेंसस में जो भी रिटर्न आता है बाय द रेस्पोंडेंट्स रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। बीटीसी गोरोबथा सानखौ रंगिना संगिना गाब गोनां खुंफुंनो साखा फारासै आलादा राज्यो बड'लेण्ड दाबिनानै उदालगुरिनि रौतायाव गेदेरथार सुबुंगौमा आरो रेलि दिन्थिफुंदों। क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव ईसान मोसाहारि गोसोखां सान फालिदों। बेसिक ट्रेनिंआव खुंगा नैथि बेसिक सप्ता फालिदों। सीटेट आनजादाव बर' रावजों फिननाय लिरनो मोनैखौ बर' फरायसाफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बाथौ धोरोमखौ जर'खा धोरोम महरै फोसावनो एमपी बिश्वजित दैमारिनि थान्दै हान्जाया आरजी आरो सेन्सास कमिशनारखौ लोगो हमदों। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै गोजोन्थों।